CM सारा बुंदों जे मर्डारनि अनगायै थामहिनबा 302 and 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं होननानै। खुलुमबाय रायजोफोर, जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया जोंनि NDFB फोरनि थाखाय गोदोर निउस फोसावबाय आरोना। गोदोर ब्रेकिं निउस होननानै जों गोसोआव सानना लाजायो। बेयो माने साननो थाङोबा खैफोदसो आरोना, बयनिबो थाखाय खैफोदसो। मानोना जोंनि NDFB वेलफेयार एसोसिएशन गोदान आफाद दानाया जे निउसाव फोसावबाय जे माने बिथांमोना रायज्लायनायाव मिथिबोजों जे माने हेमन्त बिश्व शर्माया बिथांमोननि सिगाङाव बुंदों जे जिखिनि जोंनि 35 बोसोर बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनानै जेलाव जोबजाना दोननाय NDFB ब्रादारफोरनि थाखाय माने जायफोरा मार्डार केस नङालासिनो जोबजाना दोननाय दं बिथांमोनखौल' माने डिसेम्बरसिम दिहुननो थाखाय माने खामानि मावगासिनो दङ होनना बुंदों। आरो जायफोरा मार्डार केसाव जोबजादों बिथांमोनखौ माने दिहुननायनि रायलायाखै नामा। दा बिथांमोना बुंदों जे माने जायफोरा मार्डार केस गैया बिथांमोनखौल' माने दिहुननायनि रायलायदों आरो मार्डार थानायखौ दिहुननायनि जेबो खोथा दिहुननाय बा बुंनाय खोनायाखै। होमबा जों मिथिना मोनो जे जोंनि बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनाय माने जोङो डिआर नाब्ला होननानै बुंब्लानो मिथियो जे डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ अब्लाथ' मार्डार केसावसो जोबदों होननानै जों गोबाङानो मिथिगौ। मानोना बम ब्लास्टआव बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों, बिनि थाखायनो बिथांखौ माने मार्डार केस हिसाबैसो जोबनाय जादों होननानै गोबाङानो मिथिगौ। अब्ला बिथांखौ दिहुननाय जानाय नङा नामा। माने बयनिबो गोसोआव बिथांमोननि NDFB वेलफेयार एसोसिएशननि जि मिडियानि गेजेरजों निउसनि गेजेरजों जि फोरमायबाय माने मार्डार केस गैयिफोरखौल' दिहुननायनि राहा लादों, मार्डार केस थानायनि जेबो खोथा बुङाखै। अब्ला जोङो बेयाव मिथिना मोनबाय जे दिनैबो माने इउनाइटेड फराम अफ NDFB आफाद दानायावबो गुलुं गुजुं जालांबाय। बिसोरनियाबो जेबो दिनैसिम जि मावदै जेबो खौरां गैया। आरो गोदानै माने NDFB वेलफेयार एसोसिएशन गोदान आफाद दाबावबाय। दा बिथांमोननि खुगानिफ्रायबो जों खोनाना मोनबाय जे माने मार्डार केस थानायनिखौ दिहुननो जेबो रायलायाखै। अब्ला जों मिथिना मोनबाय, अब्ला जोङो गासैबो रोखा मिथिबाय जे माने रन्जन दैमारि सारखौ बिथांमोनाबो दिहुननो थाखाय हानाय नङा ना, माने बिथांमोनाबो दिहुननो हानाय नङा होनना जोङो साननानै लानो हासिगौ आरो। जे गोबाङानो बुंदों इउपिपिएल सरकारखौ, प्रमद बर' सरकारखौ जेबो मावाखै, NDFBनि थाखाय जेबो मावाखै, दिहुननो थाखाय जेबो मावाखै, रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय जेबो मावाखै होनना बुङो। दिनै बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनानै लानो हाबाय माने गावसोरबो माने NDFB वेलफेयार एसोसिएशन गोदान आफादाबो दिहुननो हानाय नङा नामा। जे गावसोरनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनबाय जे मार्डार गैयिखौल' हागोन बा मार्डार गोनांखौ हानाय नङा। बेनि खोथाखौ नोंथांमोना भिडिअ मोनसे खिन्थिना नायनानै लाग्रोदो। गासै मिडियानि मावथि लोगो नोंथांमोन, जों दिनै NDFB हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामग्लायनाय होदों। आरो बेवहाय जोङो NDFB वेलफेयार हिसाबै जोङो मोनसे जों आफाद दाना लादों। मानो होनब्ला जों NDFB हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै फ्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन। आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों। आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो NDFBआ फ्राय 4 जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय। नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय NDFB हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय। आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जोङो दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर, जोंनि समाज,
जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो एसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों। नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो एक्स एनडिबि हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै। दा बेखौ जोंहा एक्स एनडिबि हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेतु जोंहा बेयाव दायित्व दङ, जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि एक्स माने एनडिबि मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं। दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स एनडिबिफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स एनडिबि हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने 7-8सो गोमानानै दं। जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दौलि अनसुला दं, बिथांमोनजों हाब्रांमोन दं। दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया, गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा एनडिबिनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जरित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सग्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै। नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि एनडिबिनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ एनडिबिनि जि फर्स एक्स एनडिबिनि जायफोर फर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनितिक सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै, जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै, एक्स एनडिबिफोरा दिनैसिमहालागै माने पुनर संस्थापन मोनाखै, लोगोसे एक्स ग्रेसियाफोर मोनाखै, जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेफोराव उइद्र' खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो जे सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स एनडिबि एस'सिएसन वेलफेयार एस'सिएसनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय। बेवहाय जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसन हिसाबै जों दिनै आं श्री रुजुग्रा मोसाहारि एम गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों, बिबान होदों। बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि, एन दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि, बिनिफ्राय जोंहा माने बिनवाइल वारि डब्लिउ बिलिथि होनना बुङो, बिथाङा लेङाइ आफादगिरि, बिथिंजाय सेक्रेटारि दङ जोंहा
बिके अलंबार अजय भब्रा आरो अबिराम बसुमतारी अनजालु बिनिफ्राय जोंहा फाइनेन्स सेक्रेटारि दङ लकनाथ नार्जारी बेबायदिनो जों गासै 30 सा सुबुंखौ लानानै जोङो बेखौ फुल फ्लेजेड जोङो बडि जोङो दाना लानो हाबाय बा आफाद जों दाना लानो हाबाय आरो दा बे खम समनि गेजेरावनो दा बावैनो जेसेबांखिनि जोंहा जिल्लाफोर दं बे जिल्लाफोरखौबो जों दाफुंनायनि थाखाय दिनै माने थांखि लानाय जाबाय। खुलुमबाय गिबियावनो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो दाबनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै गोबां इसुसफोर दङ जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथिनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय। मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो सिएम सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय दिसपुरावहाय। दा बेयावहाय सिएम सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै थामहिनबा 302 एन्ड 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं होननानै आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो बेफोर जाहैबाय 678 जोंहा दिनै प्रग्रेसिभ रन्जन दैमारि एस आरो डि दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255 एनडिएफबि आरडि हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ आरो एक्स एनडिएफबि जोंहा अमिनफोर दङ बिसोरहा 27 दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै सिएम सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै। मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों। दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों। दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं। दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुएसना जोबोद गाज्रिमोन। दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों। दा सिटुएसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया बाट हि इज एन्ड सी इज ए मस्ट सिनियर। दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन। बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों। बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दङ। दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ। जोङो जिरायनानै थानाय नङा जोङो मावलांबाय थागोन। बाथ्रायाव दङ नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर मुखुब गाननायाव सहस नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै
नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनैनि बे एक्स NDFB वेलफेयार एसोसिएसनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय